खुलुमबाय बड'लेण्ड साप्डेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ थांनाय डिसेम्बर दाननि 29 खालार खालि आसाम सरकार, भारत सरकार आरो आल्फानि गेजेराव जालांनाय गोरोबथाया बर'फोरनि थाखाय एबा ट्राइबेलफोरनि थाखाय खहा गोनां नामा? जालांनाय आल्फानि गोरोबथानि सायाव बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनि गोख्रों बिबुंथि। रावबो बर' आफाद, ट्राइबेल आफादफोरजों सावरायालासिनो आल्फाजों मोनसे गिख्रंथावै गोरोबथाया जालाङो। आल्फानि गोरोबथायाव आसामखौ बोखावनो मोनला। बड'लेण्ड आलादा रायजो मोननांगौखौ साबि होनाय जाबाय। बे गोरोबथाखौ जों मानिनानै एबा गनायनानै लानो हाया। बर' आफाद, ट्राइबेल आफाद रावजोंबो सावरायालाबानो भारत सरकारजों आसाम सरकारा आल्फाजों मोनसे गिलु-बालु गोरोबथा जानानै थांबाय। बे गोरोबथायाव बर' हारिया गोबां खहा दं। आसामखौ गोदान रायजो सोरजिनो मोननाय नंला। आल्फा गोरोबथाखौ गनायनानै लाया होनना बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों बुंथियो। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। आय'ध्यायाव राम मन्दिर बेखेवगोन हाबाफारियाव बर' हारिनि सानै फुजारिया सायख' जादों। फैगौ 22 जानुवारियाव आय'ध्यायाव राम मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो दावगालाङो क'क्राझारनि तुलेश्वर नार्जारी आरो आनन्द बसुमतारी मुंनि सानै फुजारिया। मैया शुक्रबाराव तुलेश्वर नार्जारी आरो आनन्द बसुमतारीया आय'ध्या फारसे रावना होलाङो। दैमालु बसुमतारीखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय बिजिरसालिया। क'क्राझार जिल्लानि कसुगावनि दैमालु बसुमतारीखौ क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावबाय। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव दैमालु बसुमतारीया 20 बोसोर जोबथेसालिनि साजा मोननाङो। क'क्राझार जिल्ला जर'खा बिजिरसालिनि बिजिरगिरि जयदेब क'ट्सनि नायबिजिरनायाव दैमालु बसुमतारीया 20 बोसोर जोबथेसालिनि साजा मोननाङो। मख'नो गोनांदि दैमालु बसुमतारीया थांनाय 2020 मायथाइनि जानुवारियाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै जोबथेसालिनि साजा मोननाङो। मोनसे दुखुनांथाव रादाब। एबसुनि संबिजिर ड्राफ्टिं कमिटि सोद्रोमा क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरिनि थागिबि बारग' अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि समाज सिबियारि रनजित बसुमतारीया रुंसारि जाबाय। दिनै फुंनि 9 रिंगायाव हरखाबै रुंसारि जालाङो बिथाङा। बिथांनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आसाम ट्राइबेल संघआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। सनितपुर जिल्लानि थेलामारायाव खुंफुंनाय दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 13थि बोसोरारि जथुमानि गौमा आर'ज हाबाफारियाव दिनै नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बाहागो लायो। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर' बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब फोसावनानै होलाङो। आसाम नाङैनो 1000 बाथौ थानसालि गायसंनो थाखाय 5 लाख राङै अनसुंथाइ होनो फोसावो। लोगोसे गुवाहाटीनि बाथौफुरियाव लुफुंबाय थानाय बाथौ थानसालिखौ लुफुंनो थाखाय 10 कोटि रांनि अनसुंथाइ फोसावो। लोगोसे माग दाननि 2थि मंगलबारखौ आसाम सरकारा बन्द फोसावनानै होयो। उदालगुरि हादाननि माखासे रायजो राजाफ्रा गाग्लोबनायाव रुनिकाटा हाग्रा रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारजों लोगोसे हाग्रा बिफाननि गुबुन 4 मावथिफोरनि गोब्राब जखम जायो। चिरां जिल्ला सिंनि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारा हाग्रा बिफाननि 4 मावथिखौ लानानै रेपु रिजार्भ ओनसोलनि नार्सारियाव थांनाय समाव उदालगुरि हादाननि सुबुंथायै न'फोरखौ नुनानै मावथिफोरखौ बोखारनो बिथोन होयो। बेबादि समावनो उदालगुरि हादाननि सा 100 रायजो राजाफोरा रेन्जार प्रान्जल तालुकदारजों लोगोसे हाग्रा बिफाननि गुबुन 4 मावथिफोरखौ गाग्लोबो। जखम जानाय रेन्जार आरो मावथिफोरखौ फाहामथायनि थाखाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव थिसननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।